हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों थारुनजों अमा बेदर अमा बेदरखौ एवनानै लाग्रोनोसै नालाय दानिया सामब्रामखौ एवग्रोबाय सामब्राम बेदरल' नङा बियो माबाबो सामब्राम बेदरनि बै देन्था एसे गिदिरा बेजों ओमफ्राय सामब्राम बेदरजों एवग्रोबाय एसे बेदरखौ एवनानै लाग्रोसै नालाय सामब्रामखौ पियाजखौ एवग्रोबाय आरो हालदै एसे ओमफ्राय संख्रि एसे हरबाय एसे ब्राउन जानाय एवनोसै जारां जानाय बेदरखौ हरबाय दाना बेदरखौ मोजां एवनोसै एसे मोननाय बायदि एवखानोसै मानि बेखौ रुखादोंमोन नालाय बेदरखौ रुनानैसो सङो एसे रुयोबा मानि बै बेदरनि मैलाया गजोबो ओमफ्राय रुनानै साफा सुनानै ओमफ्राय एवबाय आरो एवग्रोबाय दानिया अमा बेदर एवनाया जाबाय खांनानै लाथ'नोसै आरो अमाखौ ओमफ्राय दानिया बै खांखांबा माबाया थारुनखौ एवनोसै ओमफ्राय दै होनानै थारुना रुइबा ओमफ्राय बे बेदरखौ होनोसै आरो थारुनखौ एवनांगौ नालाय बे थारुन एवनांगौआव थाव होला बे अमा मेजेमा बेजोंनो थारुनखौ एवनोसै बेलाय बे अमा मेजेम गोजा एवनोसै दाना ओमफ्राय दा थारुना रुइबा अमाखौ हरनोसै नायलांदो मायदि सङो थारुना रुइबाय थारुन रुइनानै अमा बेदरखौ होबाय दानिया दुन्दिया सामब्राम बिलाइ ओमफ्राय मस्ला मस्लि खनबाय आरो मोजां जाबाय नै महर गोसानो गोमोनो ओमफ्राय साखिनायनोसै नानबिबाया साखिनायदो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय।